হয় নেকি চৰাই আছে লেতেৰা কৰি ফ্ৰী পাৰ্কিং দিলে বছৰ হ'ল ইয়াত ন কিমান দূৰ আছে আপোনাৰ ধুনীয়া সুবিধা হ'ব তাত লেতেৰা কৰি পেলাব চৰাই খামক আপোনাৰ সুবিধা হ'ব অলপ আগত যাওঁ চাগে এইটো গাড়ি मोजाङै साजायना दोनदों नै ओरैजाय ओमफ्राय दायो आं सिङाव हाबलांसै आरो गेटखौ नायनानै निस्सय मानसिफ्रा मिथिबाय जानांगौ माने फार्स्ट टाइम आं फैबाय फैनानै ओमफ्राय दायो एसे खोन्थालांसै नङा होमबा फार्स्टआव हेलो लोगोफोर गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजिदान्स इउटुब चेनेल आं गासैखौबो दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव भिडिअ सिडिअ लाबोनाय जायाखैमोन दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव आं दिनै फिन आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आङो दायो दंफैयो मोनसे जायगायाव खिन्थु जायगा नामखौ आं मिथिया आरो फैयै फैयै आङो न'निफ्राय खमसे खम दायो 15-20 किल'मिटारनि गोजानाव फैनानै दायो आं मोनसे जायगायाव मोनफैबाय नै ओरैजाय आरो आंनि उनाव थानाय लामाजों आं फैदों दायो आं ओरैजाय थांगोन सिगाङावहाय खिन्थु आङो मोनसे जायगायाव थांगोन बे जायगाया जाहैबाय मा जायगा बेखौ आं दासिम मोजां मिथियाखै जोङो दायो गासिबो जेनेबा साथाम साब्रै जोङो ज' जानानै फैदों आरो बे जाहैबाय आङो मोनसे एखेबारे माबा मन्दिर होनना बुंदों बे मन्दिराव माने फ्राय मानसिया थाङो खिन्थु आं मालाबाबो थांफेराखैमोन दिनै फार्स्ट थाङो आङो दिनै फार्स्ट टाइम थांगोन आङो नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै नङा होमबा बेसेबांबा गोबाव जाबाय भिडिअ बानाया जाय बिथांमोनहा दिनैसिम आंनि चेनेलखौ नायदों साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुक पेजाव नायो बिथांमोनखौबो आङो बरायनाय थाबाय बिथांमोनखौबो थौदो लोगोफोर बिदिबा जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला थांबाय थानोसै आरो एसे खोन्थानोसै आङो जायगाखौ एसे खोन्थानोसै जायगाफोरखौ माबायदि लामा नैबे लामाजों आं फैदोंमोन ओमफ्राय ओरैजाय नुदोंना गासिबो ओरैजाय दै गोजा नै दायो ओरैजाय थांसिगोन लामाया नै बेनो लामाया गारिजों नैयाव दोनबाय गारिखौ ओरैनो नुदों ओरैजाय दै गोजा दिनै एसे भिडिअआ एसे इन्ट्रेस्ट जानो हागौ मानो होनना बुङोबा आंबो थांफेराखै बेसेबांबा माने बुंबाय थायो मानसिफ्रा होननानै खिन्थु आं फैबाय दायो नोंथांमोन एसे खोन्थानोसै नङा होमबा जायखिया थौदो बिदिबा लोगोफोर जायगायाव मोनहैग्रोनोसै बिनि उनाव आं माखासे नोंथांमोननि नुथायखौ एसे खोन्थालांसै थौदो बिदिबा लेट्स गो चलो फैयै फैयै जोङो दायो मा जायगा मोनफैगो बेखौथ' मिथिला जायखिया थांगाय दङ आरो थांग्रोनोसै बिनि उनावसो मिथिसिगोन नङा होमबा आंबो दहायनो खोन्थाखाबाय फैफेराखैमोन आङो दिनैसो फार्स्ट टाइम एसे जायगाफोरखौबो एसे खोन्थालांसै आङो सम सम गासैबो माने भिडिअखौ लाबाथ' एसे गोलाव जागोन नालाय ओंखायनो जा हायो एसे थुख्रा लालांसै आरो जायगाफोरखौ फैनानै आङो बर्थमान मोजांखौनो नांदों गाज्रि नाङाखै ओमफ्राय आरो जायगानि माखासे थासारि बा लामानि आरो माखासे लामाफोरनि ओरैजाय सेराव दंफां लाइफां सारि सारि ओरैजाय मोजां नांदों आरो जायगाफोरखौहाय सोरबाफ्रा जुदि फैबायबा निस्सय मिथिबाय जानांगौ बेबा मा जायगा मोनलायखो बेखौथ' मिथिला बेयाव निस्सय हाथायबो जायो जानांगौ बेनारफोरखौ नुबासो मिथिगौमोन दा बेयाव बेनारबो होनाय गैथ'वा माथो ओरैजाय ओमफ्राय लामानिखौ बुंबाथ' बर्थमानसिम लामाया जेबो गाज्रि जाथ'वाखै आरो ओमफ्राय सोरगिदिं माने लामा सेर ओरैबायदि दंफां लाइफां सारि सारि एखेबारे मोजां नांदों आरो जायगाफोरखौहाय फैनानै जायखिया थांग्रोनोसै नङा होमबा जायगासिम आङो दायो फैयै फैयै माने फ्रायबा माने 30 किल'मिटारनि खाथियाव आं फैबाय आरो जोङो ओमफ्राय जोङो माने जा जायगायाव थांदों बे जायगाया बेसे गोजानसिम थांबावनांगौ खुनु आं दासिम मिथिनाय जायाखै जायखिया थांग्रोनोसै नङा होमबा बिनि उनावसो नोंथांमोना माने मा जायगायाव फैदों आरो मानो फैदों अब्लासो नोंथांमोना मिथिगोन आरोबाव थांफाबाय थादोलाय नै आं जोंनि उनाव गासिबो दङ नै बिसोर फेमिलि गासिबो बे फेमिलि आरो जायखिया नायबाय थादो जोङो मानि थाखाय फैदों बेनिफ्राय आरो मा लांफैदोंमोन बेखौहाय निस्सय नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नायबासो मिथिगोन नै दायो फैयै मोनसे लामायाव खालबार बायनाय मोनबाय आरो वाव याव बेजाय माने गासिबो नै दै गोजा কেতিয়াবা আহিছিল নেকি হালপতি আগতে অহা নাই বাৰু আজি ফাৰ্ষ্ট টাইম আচ্ছা এইটো কাৰণে ৰাস্তাবিলাক ইমান ভালকৈ নাজানে খুব নাপায় আহিব লাগে মাজে সময় ঘূৰিব লাগে ঠিক আছে जोङो दायो थांग्रोनोसै बिनि उनावहाय जायगा मोनहैबा माखासे थासारि नुथाय माबायदि बेफोरनि माखासे नुथायफोरखौ खोन्थासै नङा होमबा फैयै मोनसे जायगायाव सोंबाय आङो जों सोंबाय आरो बे बुंबाय माने दासिम माने आरोबाव 12 किल'मिटार थांबावनांगौ जाहैबाय फैयै माने दहाय लामाया मोजांमोन दायो माने फैयै माने लामाखौ एसे गाज्रिसिन मोनलांगासिनो माने आरो बै खाथिसिम जाय टारगेटआव जों फैदों बेसिम जुदि मोनहैबा लामायाबा माबायदि जथारनायसो ना मानायसो बेखौ मिथिया दासिम माने 12 किल'मिटार दंबायोबा खमसे खम लाबावगोन जोंनो 1 घन्टासो लामानि कन्डिसनखौ नायोबा आरो बेबायदि जुदि लामाया मोजांबाथ' जोंनो 1 घन्टा नाङा आधा घन्टासोआव जों मोनहैगोन खिन्थु जुदि लामाया जुदि गाज्रि थायोबाथ' मिथिला एसे गोबाव जानो हागौ
दा ओंखायनो आं बुंबाय जे बिदि थुख्रा थुख्रि लालाबाय थाला जायखिजाया जों जाय टारगेटआव फैदों बेखौ डाइरेक्ट थांसै नोंथांमोननो खोन्थाहैनोसै नङा होमबा माबायदि मानसि थायो आरो माबायदि मानसिफोर फैयो आरो माबायदि माने किसिमनि माखासे नेम निथि थायो बेखौबो एसे हानायमानि एसे खोन्थालांसै नोंथांमोना एकदम माने थांफाबाय थाबानो जाबाय सोरबाफ्रा जुदि फैबायबा निस्सय लामानि माखासे सिनारिफोरखौ नुनानै मिथिबाय जानांगौ खिन्थु सोरबाफ्रा जुदि फैयिफ्रा मिथियाबो जानो हागौ खिन्थु जायगानि माखासे थासारिफ्रा आरो फैयै मोजांखौनो नांदों मानो होनना बुङोबा माने जोंनि थिंनि बायदि एखेबारे नङा आरो जेनेबा माने टाउन एरियाफ्राव बिल्डिं बाल्डां एकदम गोजौ न' थायो खिन्थु बे जायगायाव फैबा माने एसे नेचारेल माने मोजां बारहावाखौ मोनगोन होननाय बायदि बुंनाय जादों आरो आं होननाया दंफां लाइफां ग्रोम माने मोजां नांदों आरो फैयै आङो नै दायो जाय जायगायाव फैदोंमोन बे जायगायाव मोनफैबाय नुदों आंनि न'आवहाय दायो जास्ट मोनफैबाय आरो एसे खोन्थालांसै सिङाव हाबनायखौबो दायो आं जास्ट मोनफैदोंल' आङो फैदोंमोन 6:30 बाजियाव फैनानै दायो आं मोनफैबाय 8 बाजियाव मोनफैबाय एसे खोन्थालांसै नङा होमबा बेनो ओरैबायदि मोजाङै साजायना दोनदों नै ओरैजाय ओमफ्राय दायो आं सिङाव हाबलांसै आरो गेटखौ नायनानै निस्सय मानसिफ्रा मिथिबाय जानांगौ माने फार्स्ट टाइम आं फैनानै ओमफ्राय दायो एसे खोन्थालांसै नङा होमबा फार्स्टआवनो ओरै हाबनानै गेटआवहाय बेयाव माने फुजा खालामग्रा माखासे बुस्थुफोरखौ लानांगौ जाहैबाय आरो खिन्थु सिङावबो मोनो खिन्थु गारिखौ बेयाव लाखिनोबो हायो होनना बुंदों खिन्थु आरो मन्दिरा माने बिनिफ्राय एसे गोजानाव दंबायो जों जायखिया थांग्रोनोसै नङा होमबा साखिफोर लाग्रोनांसिगोन दायो नै साखि लाबाय दायो बेयावनो मोनखाजोबो गासैबो मा नांगौ आरो তাত মানে গাড়ী পাৰ্কিং আছে ন পাৰ্কিং আমি গোগামুখ नलबारि आं एसे खोन्थानि माने सोरबाफ्रा जुदि बे बासुदेव होननाय मन्दिराव फैयोब्ला माने प्रसादफोरखौहाय गावनो लानानै फैफाखा आरो मानो होनना बुङोब्ला बेयाव आं जाबायदि नुदों आरो नैबेयाव नुदोंना बे एसेल' बुस्थुफ्रावनो आपेला नैबे थाइब्रैयावनो 100नो बेनिफ्राय माखासे जिथुनाखि दाम माने दामा बारा जादों आरो बेयावहाय माने गासै मा जाहैबाय 400नो माने बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों आरो जुदि सोरबाफ्रा जुदि बासुदेव मन्दिराव जुदि फैयोब्ला नोंथांमोना माखासे फुजानि माखासे बिदिनो होग्रा नों जेनेबा माखौ होगोन आरो जेनेबा आपेल आंगुरानो जा जियानो जा बेफोरखौ होयोबा गावनो लानानै फैखा माने बेयावनो बायनानै आं होगोन होनना बुङोबा माने नोंना बांसिन राङा थांगोन आरो बेखौ आं बयनिसिमबो खोन्थाहरबाय सोरबाफ्रा जुदि फैयोब्ला आरो बायसान्स जुदि सोरबाफ्रा फुजा खालामनो जुदि फैयोब्ला माने दामफोरनि जिथुनाखि माबाया मा होनो बेखौ प्राइस ओरैबायदि बारा ঠিক আছে लोगोफोर बेखौनो खोन्थाबाय आङो दायो जोङो अलरेडि मोनफैबाय बेखौ फांदो दाना बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय माने जिथुनाखि जोङो फैबाय आरो फैनानै जोङो माखासे बुस्थुखौहाय जोङो टाउनाव लानो नागिरदोंमोन टाउनाव लानो हादिया जेनेबा टाइमखौ एसे माबा साननानै आरो खिन्थु जों बेयावनो मोनगोन होननानै लाना फैबाय बेयावनो मोनगोन होननानै फैबाय आरो खिन्थु फैयै नुफैबाय माने माखासे दामफ्रा बारा आरो ठीक আছে बेथ' जेबो नंला थेवबाबो जुदि सोरबाफ्रा जुदि फैयोब्ला गावनो बायनानै लानानै फैफाखा थांनाय लामाखौ बेसे खोन्थालांबावसै बेसे गोजानाव दंबायो दखान मोनफ्रोमबो जे सारि राउन्डआव मोनफ्रोमबो दखान मोनगोन आरो नोङो माबायदि नांगौ नोङो जेनेबा प्रसादफोराहाय नों माने बेयावनो मोनगोन थेवबाबो माने माखासे दामफ्रा एसे बारा बेखौ खोन्थाबाय ओमफ्राय नै दायो हाबनाय लोगो लोगो बेयावबो मोनसे मन्दिर बानायगासिनो दं नैबेयाव शिव मन्दिर ओमफ्राय थांगासिनो ओरैबो मोनहैगोन नामाथाय बेखौ मा मोनहैगोन बेखौथ' मिथिला आंबो फार्स्ट टाइम नालाय दाहाय एसे जाहाय एसे खोन्थानो नाजानोसै नोंथांमोननो नङा होमबा थांबाय थादों नै ओरैबायदि मोजां माने जायगाया ओरैबो दंफां सारि माने मोजां आरो खिन्थु गरम बोथोराव ओरैबायदि मोजां जागोन बायदि मोनदां माने साया जागोन आरो मन्दिरासो ओरैना ओरैदाय इयावसो लाखिनो खोन्थाबाय जोंखौहाय जोंलाय इयाव मा लाखिनांगौथ' गैला जोंथ' इयाव लाखिनांगौथ' जेबो गैला सानबाय आङो হয় নেকি চৰাই আছে লেতেৰা কৰিলে ফ্ৰী পাৰ্কিং দিলে গছৰ তলতে ইয়াত ন কিমান দূৰ আছে আপোনাৰ ধুনীয়া সুবিধা হ'ব তাত লেতেৰা কৰি পেলাব চৰাই শামুক ভঙা চৰাই আছে ফ্ৰী পাৰ্কিং দি দিয়ক ইয়াতে পাৰ্কিংটো দিব নালাগে ন দি দিয়ক ইয়াতে আপোনাৰ সুবিধা হ'ব অলপ আগত যাওঁ চাগে এইটো অলপ আগলৈ গৈ ল'ম বাইদেউ হয় নেকি
Saki bondi kita kan. আমি ললো দেই Kita kan. আচ্ছা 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 ঠিক আছে ओमफ्राय मा जाहैबाय बेयाव जाहैबाय माने जोंखौहाय बुंदों माने सिङाव हाबनो होना होननानै माने मोनसे इन्टारेस्टिं आरोना मोनसे ओरैबायदि इन्टारेस्टिं माने बिसोरो माने माबानि थाखाय गावसिनि माखासे लानायनि थाखाय बिसोर होनदों नै इयावबो लाखि बायदि हराय ललो Ibarat saki bondi ibarat. ललो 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 दे ठीक बेनो मोनो मा जाहैबाय माखासे खोन्थाबाय आं नोंथांमोननो बेयावहाय मा जाहैदों माने सिगाङावनो माने गावसोरो गारि दोनग्रा मोनसे पार्किं बानायना दोनखायो आरोना माने सोरबाफोरा जुदि धुप साखि जुदि बेफोरबायदि बायदिसिना जुदि लानानै फैयाखैबा बेयाव लानानै फै बेनिफ्राय बेयाव गारिखौ दोननानै ओमफ्राय थां आरो बेबो मोनसे एसे बिजनेस टाइपनि स्टाइलाव नुदों आरो आङो दायो जोङो गारि बेनो खोमा ना मन्दिरा ना जों दायो अलरेडि मन्दिराव मोनफैबाय जों दायो गारिखौ बबाव दोननांगौथाय ओरैजाय दोननोसै ना आङो गारिखौ इयाव सोनानै दोनसै मोनफैग्रोबायनो गेटआ बेनो जाहैबाय बासुदेव मन्दिर आङो फैनानै मोनफैबाय आरो एसे खोन्थानोसै दायोथ' जों फुङावनो मोनफैबाय दायोथ' बारा रावबो मानसि गैथ'वा फैयै सिङाव मोनफैबाय नै इयावहाय बे जेनेबा सेकेन्ड गेट फार्स्टनि गेटखौ एसे खोन्थाबाय बे जाहैबाय सेकेन्ड गेट ओमफ्राय आं गारिखौ इयाव दोनबाय गारिखौ दोन आं दायो सिङाव हाबलांसै जाहायो बेखौनो एसे खोन्थालांसै नङा होमबा सिङावहाय ओरैबायदि दाउफोर दङ नै गोजौआवहाय गिदिर गिदिर दाउलै मा दाउथाय बेफोरो मिथिया सोब दाउ बासा गोजा नुदों ना नै गिदिर दाउफ्रा माने बेसे थाब लानांगौ बेखौबो मिथिला माने फैबाय आरो ओमफ्राय फैनानै सिङावहाय नुबाय आङो माने मा जायो दहायनो एसे खोन्थाखाबाय नङा होमबा माने इयाव जे जिथुनाखि माने प्रसादफोर जे फानोना बिसोर बुङो माने गावसोरनाव लानायनि थाखायनो माने मालाबा फैनानै बिदि दंफां सिंफ्राव जिरायनानै एकदम खिनानै आंनाव नांथारसिगौमोन खिलाथारसिगौ माने आंनाव एसे फ्रायानो आंनि सेरजों गोलैबाय खियाबो माने दाउ गोजा नालाय उफाय गैया दा मा खालामनो माने दाउआनो आयु ओरैबायदि दाउ नै सोब माने नों खोनागौ माने दाउ गाबनायल' मा दाउथाय नै इयाव नुदों ना दाउ गोजा गोजौआवहाय बेबो जाहैबाय कायजालय श्री श्री बासुदेव थान कायजालय बेजे आरो ओमफ्राय दायो आङो मेन गेटआव हाबफैबाय दायो बासुदेव नुदों नै गोजौ लिरनाय दंना खाथियाव थांनि र' आङो जुम खालामलाङो जायखिया सिङाव हाबग्रोनोसै बारा दंफां सिंजोंबो थाबायजायालै खिलाला गारगोन बिराद दाउ दं नालाय ओंखायनो नै एसे एरनासो हाबनांगौ नै मेन गेटआव हाबबाय आरो आं दायो खिन्थु मानि थाखाय इस्लाम बिखात बेखौथ' आं बारा बुंनो रोंला बेनो जाहैबाय जोंनानि मन्दिरा ओरैजाय आरो सोब माने दाउफोर बिराद दंलाबायसोगारो ओरैजाय नै सोरबा सोरबायानो सेन्देलखौ गालांदों सेन्देल गालांदों ना बेयावनो आंबो सेन्देलखौ बेयावनो गालांसै एसे बैयावनो गालांबाय नालाय जेला एसे खोन्थाग्रोनोसै न'आनो न' ओरैजाय नै माबाया सिंहसो बियो नै बिसोरो माने दाउखौ नायनानै ओरैबायदि फुर्ति मोन्दों दाउ नायनानै कि देখিছা হা কি দেখিছা ইয়াত এইটো কি হয় এইটো চৰাই কি হ'ল এইটো হাতত কি হ'ল এইটো ओजा मन्दिराव बेनो आरो मन्दिरा खिन्थु अबाव मा जायो अबाव मा बेखौथ' आं मोजां मिथिला थेवबाबो हाबफैबाय आरो ओरैजाय एसे खोन्थाबाय मन्दिरखौहाय सिङाव एसे खोन्थानि र' मानसिफ्रा मालाय खुलुमखाना फैबायानो सिङाव एसे खोन्थानोसै नङा होमबा इयाव नै माने सिङाव आरो गोजौआवहाय आङो सिङाव हाबबाय दायो नै बोरमायाबो बा बोरमा नै बे माथाय बेखौथ' मिथिया आङो दायो सिङावहाय नै ओरैजाय सिङाव आरो बिदि साफा माने सिङावहाय जोंना फुजारि जानांगौ ओरैजाय सिङावहाय बिदि आरो गोजोमनानै बे जोंना बाबा जानांगौ आन्दासाव बाबा बायदि मोनदां बेबो बाबा जागोन आन्दासाव एसे खोन्थानोसै साफानो जायगाफ्रा सिङाव आरो बाहेरावथ' ओरैनो जेनेबा दाउ गाबनाय मा गाबनाय खोनायो ओरैजाय थांनोसै ओमफ्राय बाहेरखैजाय मा दङ बेखौबो एसे खोन्थानोसै फैबाय लोगोफोर आङो नै बासुदेव थानाव नोंथांमोना दहायो निस्सय मिथियाखै जानांगौमोन खोमा अबाव थांनो नागिरदों अबाव मानो नागिरदों आङो फैदों दायो नै बासुदेव थान माने बिराद गोजान जायो आरो जोंनिफ्राय खमसे खम माने 40नि खाथियाव जाहैगोन बायदि मोनदां 40-50-40नि खाथियाव जाहैगोन माने गोजाना आरो किल'मिटार आंनि न'निफ्राय आरो हम न'निफ्राय नै ओमफ्राय ओरैजायबो दङ माखासे मन्दिरा बेखौबो एसे खोन्थासै नङा होमबा एसे माने एसे बुस्थुआ बे एसे फुराना जाबाय बायबायबो एसे ओमफ्राय आशिर्बाद लाना फैबाय आरो ओमफ्राय एसे खोन्थाबाय नङा होमबा बयबो फैयो गावनि मोनसे प्लेनिं आरो थांखि लानानै
ओरैजाय नै बेयाव मा थान बेखौथ' मिथिया आङो थेवबाबो एसे हाबफैबाय आरो नङा होमबा ओरैजाय एसे खोन्थानि राउन्डहाय गिदिंनानै जायगाखौ आं फैनानै मोजां नांदों बारु गाज्रि मोनाखै थेवब्लाबो सोरबानो जाबाय नोंथांमोनाबो आङो एसे नै सिङाव गिदिंबाय माने जाय सिंथाराव हाबबा माने नोंथांमोना नुगोन जे बेयावहाय माने बारा दाउ-दुनि जेबो प्रब्लेम जाया आरो ओमफ्राय ओरैजाय खिन्थु बाहेरायाव नोंथांमोना नुगोन माने जानला मोनला थाबायनाङा माने दंफां सिंफोरजोंथ' थाबायखानाङा माने ओरैबायदि दाउनि उफुद्रुद्रु आरो माने खिनाय माने मालाबा नोंसोर खिला जानोबो हागौ बेखौथ' मिथिया आङो एसे खोन्थाबाय नङा होमबा नोंथांमोननो ओरैजायहाय माखासे थासारिफोरखौहाय सोरबा फैबा फैनो हागोन जायगानि माखासे थासारिफोरा मोजां बेनिफ्राय मा जायो दहायनो एसे गेटआव नुबाय नङा होमबा नोंथांमोना सोरबाफ्रा जुदि फैयोब्ला बिथांमोना माने लाखियो गारिखौ दहाय निस्सय नुदों जानांगौ नोंथांमोना गारिखौ लाखिगोन माने गावसिनाव माखासे बै प्रसादफोरखौ बायनांगौ आरो ओमफ्राय माने बुंगोन बिसोरो माने बेयावनो लाखि गोजानावहाय माने ओजोंहाय थांनायनि ओजोंहाय बिथोराव माने गारि लाखिनायनि जेबो सुबिदा गैया होनना बुङो बिथांमोना मानो होनना बुङोबा माने गारिखौ लाखिबासो माने गावसिनाव माखासे बुट प्रसादफोरखौ बायनाय जागोन नालाय बेबायदि बिसोर खालामो आरो ओमफ्राय नंमारगौबो बारु माने गारि लाखिनायथ' जेरावबो दङ थेवबा माने बिथांमोनहा माने गावनि दखान खाथियाव गारिखौ लाखिनांगौ बेनिफ्राय माने गावनाव माखासे बुस्थुफोरखौ बायनांगौ आरो ओमफ्राय दहायनो खोन्थाखाबाय आं माखासे बिसिनाव जिथुनाखि बुस्थुफोरनि दाम माने बिथांमोना ओरैबायदि बारा लायो ओंखायनो सोरबाफ्रा जुदि मन्दिराव फैयोब्ला आरोना नोंथांमोना माने माखासे बुट प्रसादफोरखौहाय बाहेरायावनो लानानै फैखायो बेयाव माखासे दामफोरा एसे बारा जायो मिथिखायो जानांगौ नङा होमबा बयबो माने मन्दिरफ्रावहाय लायोबा एसे माखासे दामफ्रा बारा जायो होननानै बेनिखायनो नोंथांमोनखौ आं गुरै खावलायबाय आरो सोरबाफ्रा जुदि फैयोबा निस्सय माने बाहेरायावनो लानानै फैखादो बेनिफ्राय बेखौनो आरो नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय आङो फैनानै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन नङा होमबा मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों बेखौनो एसे आं नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्राय दायो थांनायावबो एसे माखासे खोन्थालांबावगोन नङा होमबा ओमफ्राय नै बिसोरो माने दायो ड्रेस चेन्ज खालामबाय आरो बिथांमोनहा हागि दिब ओरै फैबाय सासेयानो ड्रेस चेन्ज खालामबाय वाव हागोनला बाबा अल बेटा रेडि ओइ रेडि हल ना वाव दसे थाबायनानै दसे मेंबाय आङो ओमफ्राय दसे जिरायनानै बिदिनोथ' नै मानसिफ्रा थांलाय फैलाय जाबाय थायो आरो सोरबा थाङो सोरबा फैयो सोरबा बिदिनो खुलुमखांलायबाय थिग बिदिनो जाबाय थायो आरो ओमफ्राय जोंनाथ' लामायाबोथ' गोजान नालाय उफाय गैया दा मा खालामनो नै कि बोरलाय हाथर ए जोंना हालफुथि आंखौ आखाइयाव खानसैलायनो बावहर जा लेफे नङा बेथ' लेफ्ट राइट हेन्ड बेथ'सो खानांगौ नै हाबौसो जानांगौ दाना हालफुथिया जय श्री श्री बासुदेव बाबा ভালে কুশলে আমাক ৰাখিব দেই বেছি দিলা হোৱা নাই জানো নহ'ব खाबायनि दायो बासुदेवआव फैनायनि थाखाय बासुदेवनि नामाव बाबान नालाय ना নিজৰ नामाव बासु बारु बासुदेव पुरा मिलिसे दे बान्दि दे एबार नै फिसालाखौ खाबाय बिफाया बासुदेव गावनि नामानो बासु आरो ओमफ्राय दा बे जाय मन्दिराव फैयो बे जाहैबाय बासुदेव ना बासुदेव বুলি কয় देता बासुदेव ना बासुदेव बासुदेव जोंना बे आबौआ इयाव साफा खालामग्रालै ओमफ्राय ओरैबायदि ना हालबदे আপুনি লক্ষ্য কৰিছে না কৰা নাই এই গছৰ তলত থাকিলে কিন্তু শেষ কৰি দিব ন এনেকুৱা হাগিব হাগি চফা কৰি দিব দে মাজনীকো বান্ধ তোমাৰ বাহাত আমাৰ ফিলফিলি বান্ধিল নাই ফিলফিলি বান্ধিব লাগিব ন आशीर्वादबो लाखांबाय ओमफ्राय जोङो दायो थांसै जोंना लामायाबो गोजान नालाय जोंथ' बेयाव बारा गोबाव थाबाय थानो हाला ओंखायनो दहाय एसे मन्दिराव हाबनायखौथ' एसे आं खोन्थायासै नोंथांमोना माने बेखौ गाज्रि मोननांगौनि आं गाज्रि मोननांला होननानै सानना लाबाय आरो मानो होनना बुङो माने मन्दिर सिंफोराव हाबथारबा एसे भिडिअ लानायाबो एसे उसुबिदा जायो नालाय ओंखायनो सिंनिखौ आं लायासै दायो ओमफ्राय जोङो आशीर्वाद लाखांनानै दसे जिरायनानै ओमफ्राय नै बेयाव माने बेखौबो खाबाय नैबे ओमफ्राय दायो जों खाखांनानै थांनोसै आरो थांनायखौबो इयाव एसे खोन्थालांनोसै नङा होमबा दहायनो एसे खोन्थाखांबाय आङो सोरबाफ्रा जुदि फैयोबा बेयाव माने ओरैबायदि दाउनि आवाज दा जोंनि बे जाय मन्दिराव दङ बेवहाय माने दाउआ
दाउनि बारा आवाज खोनाया आरो खिन्थु ओमफ्राय बै लामायावहाय अबेबा अबेबा जायगायाव माने नोङो गारिबो दोननो हाया ओरैबायदि माने मा जायो बेयावहाय माने दाउनि खिनायजों आरो नोङो माने हानाय नहरदों आं बेखौ खानोसै जोङो दायो फैफिननानै नोंथांमोननो खोन्थाबाय नङा माने जोङो लास्ट गेटखौ आरो ओमफ्राय बारबाय ओमफ्राय जोङो दानि बेलेग लामाजों फैदोंमोन दायो जों बेलेग लामाजों थांसै बेयाव आरो लास्टआव आं माने भिडिअखौ बारा गोबाव खालामला भिडिअखौ फोजोबनोसै आङो नोंथांमोननो बेयाव आं माखासे नोंथांमोननो माने एसे खोन्थालांनो नागिरदों आरो बेयाव जाहैबाय आं दहायबो होनखादों नङा होमबा माने सोरबाफ्रा जुदि बेयाव जुदि मन्दिराव फैयोब्ला आं दहायबो होनखाबाय नोंथांमोना माने जाखिनि नोंसोरो मन्दिराव दान होगोन बा बावगोन बैफोर बुस्थुफोरखौ नोंसोरो गाव गावनो न'आवनो लाबोफा जोङो माने बेयाव बायबाय आपेल थाइसे आपेलाथ' जेनेबा थाइब्रै आपेल थाइब्रै 100 ओमफ्राय नालेंखर थाइसे बेनिफ्राय बिदिनो मा लादोंमोनथाय इयाव थालिर ओमफ्राय जेनेबा बुटखौथ' जेनेबा गोरानसो होयो नालाय बुटखौ गिसि होनो मोनानो बेयाव लानायाव माने जाहैबाय माने 400 बेसेबां 490 होमबा नों सानदो ओंखायनो जुदि सोरबाफ्रा फैयोब्ला मालाबाफोर जुदि फैयोब्ला नोंथांमोना बेयाव बायनो होननानै फैनाङा आरो ओरैबायदि बिसोरो जेला थांगोन अब्ला नोंखौ माने मोनफ्रोमबो दखानाव नोंखौ लाखिगोन माने बेयाव गारि दोन सिङाव लांनाङा बे खाथि खाथारसै ओजोंहाय दोननाङा माने दाउ खियो मा खियो नंगौ दाउआ खियो आरो दाउ खियो बार नंगौ थेवबो माने गारि दोननो थाखाय सिङावनोबो दङ लांजायो नैबे लामा खाथियाव जेसेबांखि लाखिगोन माने बिसोरो मा जाहैबाय गावसिनि प्रसाद बा बिसोरखौहाय बायनांगौनि थाखायसो बिसोर लाखियो माने बेनिखायनो आं जेनेबा बयखौबो खावलायदों आरो सोरबाफ्रा जुदि फैयोबा निस्सय माने गाव गावनो लानानै फैखायो जाहाथे माने बेवहाय नोंसोरो माने बिनिख्रुइ बांसिन फैसा बरि होनाङा आं बेखौनो गुरैयै खावलायबाय फैयै जोङो मोनसे जाग्रा लाबोनाय जाहैबाय नैरोजाय बेखौ एसे खोन्थालांसै जोङो मन्दिरनिफ्राय फैबाय आरो माने फुजा खालामखांनानै जोङो दायो जानायसै लाबोखादों ओमफ्राय डाइरेक्ट माने जों थांसै आरो एसे जानायखौ मा लाबोदों एसे खोन्थानोसै आङो नङा होमबा फुजायाव फैनाय हिसाबैथ' निरामिस जायो अब्लाबो मा सावना लाबोदों आरो मा लाबोदों बेखौ एसे खोन्थानोसै आं फार्स्ट टाइम नै बे जाहैबाय लाल साह ना आरो कि आसे साह दे खुलना कि आनिसे अलप देखवाय देना नुदोंना ओमफ्राय रुटिबो लाबोदों जाहैबाय साहा लोंग्रोसै बिनि उनाव सोर मा जायो जाथोंसै बेखौ एसे खोन्थानोसै नै खुलिबायनोसै रुटि आया परिला निकि परिसा निकि ओमफ्राय ओरैजायथाय बियो मा बुस्थु सब्जी लागाव कि सब्जी आছিলে एटु बुट दालि आलु तारका आरो थारका एबार जों जानोसै लागाव नै जिरायबाय फिलफिलि दै ओरैजाय सोर जायो जाथोंसै जायखिजाया जों दायो साहा लोंनोसै फैनानै आंबो माने जायगाखौ मोजां नांदों आरो जों ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां जायगायाव जिरायबाय ओरैबायदि बार खोलो दंफांनि सिङावहाय माने बेफोरबायदि बेरायनायनि एसे मजायानो आलदा ओमफ्राय बेयाव आरो ओरैबायदि माने बारबो बारो ओंखायनो माने बेफोरनि जायगानि माखासे थासारिफोरखौ मोजां नांदों खिन्थु माने दैज्लां बोथोराव ओरैबायदि दै जागोन बायदि नुयो आं ओरैजाय नै एसे जायगाखौ ओरैजाय नै बेफोराव माने ओरैबायदि जायगाखौ माने दै जागोन बायदि मोनो आरो नायनानैहाय ओरैजाय ओमफ्राय जों गारिखौ इयावनो दोनबाय बेफोरावथ' माने दैज्लाङाव ओरैबायदि दै जागोन बायदि मोनो ओमफ्राय ओरैजाय नै बिसोर इयाव जिरायनानै जाबाय आरो रुटि जादों बिसोरो नै ठीक आसे लेखाबाय नोंथांमोननो नङा होमबा ओरैबा गोसोम जायोलै नै बिदिसो बेखौनो खोन्थाबाय नोंसोरनो आंबो दायो जानोसै ओमफ्राय लास्टआव एसे खोन्थालांबावसै जों थांनाय आरो मानायखौहाय लास्ट एन्डिंआव आरो ठीक आसे लोगोफोर ना थांबाय थादोलाय आरो वाव आरो भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा नायनानै मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय नोंथांमोना जुदि नायदोंबा मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो दिनैसिम सोरबाफोरा आंनि भिडिअखौ नायनानै जुदि साबस्क्राइब जुदि खालामाखैब्ला बिथांमोनखौबो आं माने साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो जाय बिथांमोनहा आंनि फेसबुक पेजाव नायदों बिथांमोनहाबो दिनैसिम जुदि आंनि पेजखौ जुदि फल' खालामाखै बिथांमोनखौबो आङो फल' खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसे दिनै आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामदो अके बाय